नोंथांमोना बे भिडिअखौ नुनायनि उनाव गोबां मानसिफोरा बुंगोन बे मानसिया नर्मेल नङा एबनर्मेलसो होननानै बुंगोन। येस अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना गोबाङा बेबायदि बुंनो हागौ, नाथाय अनजाग्रा प्रियफोर बियो एबनर्मेल नङा, नर्मेल मानसि। नाथाय बिथाङा बेबायदि गावनि मोदोमाव बेबायदि टेटु बानायनो गोसो जायो, नाथाय बेबायदि मानसिखौनो इसोरा सोलायनो हायो, नैबेबायदिनिफ्राय बेबायदि सोलायनो हागौ। आरो दिनै आं नोंथांमोननो बेबायदि व्यक्तिखौ लानानै फैदों, जाय व्यक्तिनि जिउ सोलायनायखौ मोनथियोब्ला नोंथांमोना गोबां सोमोनांगोन आरो गोबां आशीर्बाद मोनगोन। जाय व्यक्तिखौ इसोरा सोलायदोंमोन। इसोरनि आखायाव असम्भब जेबो गैया, गासैबो सम्भब। इसोरा गासैखौबो मावनो हायो, इसोरा गासैखौबो सोलायहोनो हायो। अनजाग्रा प्रियफोर, जायनि मुङानो लिनार्ड्र डिसूजा, बिथाङा सासे अस्ट्रेलियान एबा अस्ट्रेलियाव जोनोम मोननाय व्यक्ति। आरो बिथां डिसूजाया गावनि बे नुथायनि गेजेरजों गोबां फेमास, गावनि हादोराव गोबां फेमास आरो वर्ल्डआवनो बुहुमनाङैनो सिनायजानाय सासे व्यक्ति। जाय व्यक्तिया उन्दैनिफ्रायनो ड्राग्स जानानै स्माग्लिंआव विचक्राफ्टआव गावखौ दोनदोंमोन। 13 बोसोर बैसोनिफ्रायनो बिथाङा सासे गावनि मोदोमाव टेटु बानायजेननाय व्यक्ति। जेब्ला 13 बोसोर बैसो जादोंमोन बिथाङा गावनि मोदोमाव टेटुखौ बानायजेनदोंमोन। आरो जेब्ला 13 बोसोर बैसो जाबाय बिथाङा रक बेन्डफोरजों थादोंमोन। आरो बे रक बेन्डफोरखौ नोंथांमोना मोनथिगौ, जायफ्रा रक बेन्डआव थायो गोबाङानो टेटु बानायो। आरो बे टेटुआ डेमनिक टेटु जायो, सैतानजों सोमोन्दो थानाय टेटुफोरखौ बिथांमोना आखियो। थिग बेबायदिनो डिसूजायाबो गावनि मोदोमाव कमप्लिट टेटुखौ आखिदों आरो रक बेन्डजों लोगोसे थादों। आरो जेब्ला डिसूजाया गावनि 13 बोसोर बैसो जानायाव जि टेटुखौ बानायबाय, बै टेटु बानायजेननायनिफ्राय बिथाङा माब्लाबाबो थाद'आसै टेटु बानायनायाव। बै समनिफ्रायनो बियो टेटुखौ गावनि मोदोमाव बानायबाय थाबाय। कमप्लिटलि गावनि गासैबो मोदोमावनो बियो टेटुखौ बानायजोबदोंमोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। नोंथांनि थाखाय दिनैनि बे भिडिअआ गोबां आशीर्बाद गोनां भिडिअ जागोन। अनजाग्रा प्रियफोर, बेयावहाय मिस खालामनो नाङा, जोबजासिम नायदो। दा नोंथांमोननो डिसूजानि गोदोनि माखासे फटकफोरखौ दिन्थिनो हास्थायदों, जेरावहाय नोंथांमोना आन्दाज खालामनो हागोन, मोन्दांथि मोनगोन जे बिथाङा माबायदि व्यक्तिमोन, जेराव गावनि मोदोमाव कमप्लिटलि गावनि मोखांफोराव माबायदि बिथाङा टेटु बानायनानै लादोंमोन। आरो जि टेटुफोर दङ मोखाङाव, बे टेटुफोरा साधारन टेटु नङा, बे जाहैबाय सैताननि टेटु गोनजा, जेरावहाय थार्ड आइ होननानै बुङो। आरो बे थार्ड आइखौ हिन्दु धोरोमनि गोबां मानसिफोरा फोथायो। आरो लोगोसे साइडआव ड्रेगन दङ, येस ड्रेगन, जेरावहाय बाइबेलाव ड्रेगननि सोमोन्दै रिभेलेशनाव बेबायदि बुंदों जे एन्टि क्राइस्ट आरो सेताननि महरखौ ड्रेगनजों लोगोसे रुजुनाय जादों। येस अनजाग्रा प्रियफोर, जेराव रिभेलेशन नुजाहोजानाय जोबथा बाइबेलनि लेखा, बेयाव ड्रेगनखौ सैतानजों रुजुदों। आरो बिनि खाफालावबो बेबायदिनो टेटुफोर आखिनाय दङमोन, एबा बिथांनि खाफालाव बेबायदि टेटुफोरखौ बियो आखिनानै लादोंमोन। आरो लोगोसे बिनि गोबां मोदोमावनो सैताननि महरफोरखौ बियो महर बुनानै लादोंमोन गावनि मोदोमाव। डेट मिन्स गावनि कमप्लिट मोदोमावनो बेबायदि सैताननि जि टेटुफोर दङ, टेटुफोरखौ बिथाङा बानायनानै लाजोबदोंमोन, जेरावहाय सासे मानसिया कमप्लिटलि माने आउट अफ कन्ट्रलाव दङमोन। बुंनो थाङोब्ला जायनि मोदोमा कमप्लिटलि सैतानजोंनो कन्ट्रल खालामजानाय होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। गासै मोदोमाव सैताननिनो सावगारिफोर दंजोबोमोन। बेबायदि जिउनि बाथ्राखौ जोङो सावरायनो थांगासिनो दङ, एबा जोङो सावरायगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, बिथांनि बे टेटुफोरनि थाखायनो, बे सैताननि महरफोरनि थाखायनो डिसूजाया बुहुमनाङैनो फेमास जादोंमोन। ब्राजिलाव 2023आव गासै बुहुमनाङैनो जि टेटु एक्सप' दङ, बे टेटु एक्सप'आव बयनिख्रुइबो बांसिन बिनि मोदोमाव टेटुखौ मोनदों। आरो बिथांखौ मोनसे एवार्ड होदों जे बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन टेटु गोनां डिसूजायानो होननानै। आरो बिथाङा बेबायदिनो फेमास जादों। येस अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय डिसूजा, जायहा कमप्लिटलि मोदोमाव टेटु बानायदोंमोन। आरो बिथाङा बुंदोंमोन गावनि मोनसे इन्टारभिउआव जे बियो बेबायदि मोनसे नशा जाबाय, जेरावहाय गाज्रि खामानि, हिन्जावफोरजों सेक्स खालामनाय, जानाय लोंनाय, ड्राग्स, गान्जा, हेर'इन, गासै गाज्रिफोरा बेनियाव बुंफबजोब्बाय। मोजां होननाय बेनियाव जेबो गैला, 90% गाज्रि जाबाय। अनलि 10%ल'सो बिनि माबा मोनसे दङसैमोन। बेबायदि होननानै बिथाङा गावनो इन्टारभिउआव बुंदोंमोन। डिसूजाया मोनसे समाव हाबाबो जाबाय, नाथाय बिथांनि हाबा जिथु जार्नि दङमोन, बे जार्निया मोजाङै थायाखिसै, डाइभर्स जाबाय। मानोना बेबायदि मानसिजों सोर थागोन, हयथ' जौ लोंनाय, गान्जा, ड्राग्स, हेर'इन गासैखौबो बिथाङा बाहायो, बिनिखाय नांज्लाय खमज्लाय हयथ' गोबां जाबाय, बिनिखाय डाइभर्स जाज्लायलायबाय। आरो बेबायदिनो डिसूजाया मोनसे समाव
जेलावबो थांनो गोनां जाबाय आरो जेलाव थाहैनो गोनां जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, जों गोबां समाव जेल होननाय लोगो लोगोनो गोबां गियो आरो जेल होननाय लोगो लोगोनो जोङो गोबां गोरोन्थि सानो। नाथाय ख्रिस्ट'नि बिसाफोर, जेलाव थांनाया गोबां समाव गोबां सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोसो सोलायनायनि मोनसे राहा लामाबो जानानै फैदों आरो गोबां जारिमिनफोरखौ जेब्ला जोङो नायो, बेफोरबायदि जारिमिनावबो जोङो नुनो मोनो। अनजाग्रा प्रियफोर, थिग बेबायदिनो डिसुजानि जिउआवबो मोनसे सोलायनाया फैदोंमोन। येस अनजाग्रा प्रियफोर, सोलायनाय फैदोंमोन। बे सोलायनाया मा? डिसुजाया जिसु ख्रिस्ट'खौ जेलावसो लोगो मोनबाय। येस अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय सप्तायाव खनसे सासे आइजोआ बे जेलाव थांनानै गाहाम रादाब होयोमोन आरो बै गाहाम रादाबखौ डिसुजाया बै आइजोनिफ्राय मोननो हादों आरो जिसु ख्रिस्ट'खौ बियो लोगो मोनदों आरो बै जेलावनो बियो गावनि जिउखौ परिबर्तन खालामनायखौ लानानै फैदों आरो बियो सोलायदों गावनि जिउखौ। आरो बेबायदिनो बियो जेब्ला कमप्लिटलि जिसु ख्रिस्ट'नियाव गावखौ गथायबाय, सोलायनाय जिउखौ मोनबाय, बासायजानाय जिउखौ मोनबाय आरो बियो जेब्ला बेखौ मोनबाय, बेखौ मोननायनि उनाव गासै गावनियाव थानाय जिथु टेटुफोर दङ, बे टेटुफोरखौ लानानै बियो खामानि मावनो, देट मिन्स गोदो जिसु ख्रिस्ट'खौ मोनैनि सिगाङाव जि लाइफ दङमोन, बे लाइफखौ नागारजोबनानै जुदिও मोदोमाव टेटु दङब्लाबो बियो इसोरनि खामानि मावनो, इसोरखौ खुलुमनो सिबिनो, दाव दाव खालामनो थाखाय बियो ओंखारबाय। आरो बेनि मोदोमाव जिथु टेटुफोर दङ, बे टेटुफोरखौ बिथाङा डिसुजाया खोमोरनो थाखायबो प्रसेस खालामबाय। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, टेटु खोमोरनाया लानायनिख्रुइबो गोबां डेन्जारेससिन, गोबां गिथावनासिन, प्रब्लेमसिन, देट मिन्स गोबां सानायाव गोबां थानो गोनांसिन जाबावो। येस, गोबां सासिनो, देट मिन्स जेब्ला टेटुखौ मोदोमनिफ्राय बोखारनो होननानै सानो, बैयाव सानायसिन दङ। नाथाय जुदिও बिनि मोदोमाव गोबां सानायफोर दङ, अब्लाबो जिहेतु जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय, इसोरखौ मोनबाय, सैथो इसोरखौ मोनबाय, बै सैथो इसोर जिसु ख्रिस्ट'आ डिसुजानो गोबां हिम्मत होबाय, गोबां बोलो होबाय। येस, बोलो होबाय आरो बै बोलोनि गेजेरजोंनो बियो टेटुखौबो बोखारनो थाखाय थामथिम खालामबाय। येस अनजाग्रा प्रियफोर, दायो डिसुजाया बेबायदि खामानि मावो, बेबायदि खामानि मावो। आरो डिसुजानि बे खामानिया मा? बे जाहैबाय गाहाम रादाब होनाय। जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाब होनाय। जिसु ख्रिस्ट'आ गावनि जिउखौ माबायदि सोलायहोखो, गावनि जिउखौ माबायदि सोलायनानै होखो, माबायदिमोन बियो गोदो आरो दायो मा जाखो, बिखौ बियो मानसिफोरनो खोन्थियो। जिखौ अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनगासिनो दङ, बिथांनि जिथु महरफोरमोन, बे महरा माबायदिमोन गोदो आरो दायो माबोरै जाखो। येस, बिथाङा जेब्ला टेटुफोरखौ मोदोमनिफ्राय बोखानो थाखाय टेटु एक्सपार्टफोरनियाव थांदोंमोन, गोबां बाथ्राफोरखौ बुंदोंमोन आरो सैसोनोबो गोनां जादोंमोन। जायफ्रा टेटु लादों बिथांमोना हयथ' निस्सय मोनथिगोन जे बोखानायावसो बारासिन खस्थ' दङ, सैसो नांनाया दङ होननानै मोनथियो। अब्लाबो डिसुजानि थाखाय बेखौ सैसोनो हानाय इसोरा बोलो होबाय आरो बे गासै टेटुफोरखौ गावनि मोदोमनिफ्राय हानाय मानिखौ बियो बोखाबाय आरो दायो डिसुजाया इसोरनि खामानि मावगासिनो दङ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, इसोरा हायै जेबो खामानि गैया, इसोरनियाव असम्भब जेबो गैया, गासैबो सम्भब। जाय बेक्तिया जिसु ख्रिस्ट'नियाव गोसो गाबनानै फैयो, जिसु ख्रिस्ट'आ साफ्रोमखौबो नाजावो, जिसु ख्रिस्ट'आ साफ्रोमनोबो बोलो होयो। जेरै डिसुजानो बोलो होदोंमोन, नोंथांनोबो होगोन, आंनोबो होगोन। सोरबा जुदि बेबायदि टेटु गोनां नङा, इसोरनिफ्राय गोजान जानानै दङब्ला, इसोरखौ बावनानै दङब्ला, इसोरा दिनैबो साफ्रोमखौबो नाजावगोन, नोंथांखौ नाजावगोन। नंगौ, जोंनि जिउआव हयथ' नोंथांनि मोदोमाव, आंनि मोदोमाव, सोरनिबा मोदोमाव बेबायदि टेटुजों बुंफबनाय मोदोम नङाबो जानो हागौ, नाथाय गोबां रोखोमनि पापजों बुंफबनाय जानो हागौ। नोंथांखौबो लिंदों, नोंथांखौबो बुंदों, आंनियाव फै, आङो जिरायहोगोन होननानै, बासायजानायखौ होगोन होननानै। आसा खालामदों ख्रिस्ट'नि बिसाफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै गोबां आशीर्बाद मोनदों, गोबां गियान मोनदों, गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हादों। जेराव डिसुजा, जायहा वर्ल्ड रेकर्ड टेटुनि थाखाय फेमास जानानै दङ, बे वर्ल्ड रेकर्ड खालामनाय जि डिसुजा, बे डिसुजाया कमप्लिटलि परिबर्तन जाबाय, सोलायबाय, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'खौ बिथाङा नाजावबाय आरो नाजावनानै दिनै जिसु ख्रिस्ट'नि खामानि मावबाय थादों। नंगौमोन बिनि महरफ्रा गोबां रोखोमनि गाज्रि, गोबां रोखोमनि सैताननि सावगारिफ्रा दङमोन,
नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बिथांखौ नाजावदों आरो गावनि रायजोनि थाखाय बिथांखौ बाहायदों। दिनै नोंथांखौबो आंखौबो जिसु ख्रिस्ट'आ थारैनो बाहायगोन। जों बयखौबो बाहायगोन बिनि रायजोनि थाखाय, बिनि रायजोनि बाथ्रा बुंनो थाखाय, बिनि साखि होनो थाखाय, सासे गाज्रि मानसिखौ माबायदि मोजां खालामनो हायो बिनि साखि होनो थाखाय इसोरा बयखौबो बाहायगोन। नोंखौबो बाहायगोन, जों बयखौबो बाहायगोन। नाथाय खालामनांगौआ केबल बिसोर जिसु ख्रिस्ट'नियाव गावखौ दद्र' खालामनांगौ आरो जिसु ख्रिस्ट'खौ उद्धारकर्ता होननानै नाजावनो नांगौ। नोंथांनि गासै गाज्रि जिउखौ जिसु ख्रिस्ट'आ समायना जिउ खालामगोन। जेरै दिसुजानि जिउखौ समायना खालामदोंमोन। नंगौ, दाबो बिनि मोदोमाव टेटुनि एसे महरफ्रा दाबो दं, नाथाय बै टेटुनि एसे महर थानाया न' टेनसन, बियो जेबो गैलिया। नाथाय बिनि हृदय, बिनि गोसो जिथु हार्ट दङ, सोल दङ, बे गासैबो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे पिउरिफाइड जाबाय। बेखौ सोदांबाय जिसु ख्रिस्ट'आ आरो बासायजानाया जाबाय। दिसुजानि थाखाय जों बयनिबो थाखायबो जागोन। दे अब्ला प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसेब्लाबो सोलोंदों। जुदि नोंथाङा सानोब्ला बे भिडिअआ आंनि थाखाय गोबां आशीर्बादनि भिडिअमोन होननानै, बेफोर गासै बाथ्राफोरा दिसुजानि लाइफ टेस्टिमनिया गोबां आंनि थाखाय सोमोनांथाव एबा आशीर्बादनि बाथ्राफोरमोन होननानै सानदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन। आरो जायफ्रा चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। थेंक इउ।